Hello guys, आङो नै दिनैसो भिडिअ लानानै फैलायबाय बुहुत गोबाव जाबायमोन आङो भिडिअ लायैया ओमफ्राय गाइस ओमफ्राय भिडिअ लानाया जादों आङो मानि थाखाय भिडिअ लादों एसे शेयार खालामनो सानलायबाय नोंथांमोनजों आङो जोङो बाक्सायाव थांनो नागिरदों हाबा जाहैनो बेखौनो जोङो दायो अन दा वे दङ थांगासिनो आरोना ओमफ्राय दा नोंथांमोननो हाबायाव सौहैबा देखायगोन इयो होनलायलायदोंब्रा बिसोरो ओमफ्राय दे ड्राइभारा गार्लफ्रेन्डआ नुबा रागासो जोंसै नामा बे सासेल' गाइस बिदिबा नायलांबाय थानाय दे गाइस ओमफ्राय जोङो बहुद लेट जाबाय ओमफ्राय दासो थांगासिनो टाइमाथ' थिनथा माबा जाबाय आरोना ओमफ्राय मोनाखाबायानो 4टा जाबायथाय ओमफ्राय मेकआप खालामबाय माबाय ओमफ्राय आंथ' हारसिंसो मेकआप खालामदों नै सेल्फ मेकआप ओमफ्राय बिसना मेकआप मा बेलेग खालामदों आरो आब'मोननो माबायदि नुदों एसे खिथाहरदो बिराद गोरों आब'आबो ब्लग भिडिअ बानायबाय बिराद लेट जाबायना आब' एसे सिगां दहायनो आंथ' फुङावनो ओंखारनो होनदोंमोन आरो जों फैफिननायाव बहुद लेट जासिगोन गाइस हाबा मोनफैबाय नै खोमसिलायबाय निउ लाइटआव जि मोजां नुदों सिख्लाफोरखौ